जोबोद खुसि आंनि बे एफर्ट खस्थ'आ। साख्रि मावनायावबो आङो बिराद गोसो होना फरायदोंमोन आरो आं फरायनो बिराद इन्टारेस्ट दं। मानसिया फरायबाय थानो हायो आं कन्टिनिउवास, बेनो आंनो खामानि होदों। नोंथाङा गिबियै स्कुलखौ बहा गारजेनामोन? आङो फार्स्ट आंनि जन्म जायगायाव खथ्याबारि हायार सेकेन्डारि स्कुल होनना बुङो, बेयाव आं मेट्रिक पास खालामो, first division. Higher secondary? Higher secondary पाठसालायाव फरायदोंमोन, आनन्दराम बर' एकाडेमि साइन्सआव। बेनि उनाव आङो नेभि जइन जायो 2008आव। बेनि उनाव डिग्रि फरायखो ना फरायदिया? डिग्रि आं डिसटेन्स फरायदोंमोन, साख्रि खालामनाय लोगोसेनो कन्टिनिउ खालामबाय दंमोन। बेनि उनाव एम ए खौ कमप्लिट खालामो। बबे इउनिभार्सिटिनिफ्राय? आन्नामालाइ university, distance education from Tamil Nadu. जिहेथु नोंथाङा नेभियाव बेसेबां बोसोर साख्रि मावना फैदोंमोन? आङो 15 बोसोर मावदो नेभियाव, बेनि उनाव रिटायार जायो। बेसेबां मायथाइयाव रिटायार जाया? 2023 अक्ट'बराव रिटायार जाना फैयो। नोंथाङा बे एपिएससि बा इउपिएससि नि थाखाय नोंथाङा स्ट्रागोल खालामबाय थाखादोंमोन नामा आगोलाव? रिटायार जानायनि आगोलनिफ्रायनो आङो स्ट्रेटेजि बानायनानै प्रिपेयार खालामबाय दंमोन। इउपिएससिबो खेबसे होदो, बेनि उनाव एपिएससिया सेकेन्ड टाइम होयो, लास्ट इयारबो होदोंमोन, साक्सेस जायासै। खिन्थु आं कचिं जइन खालामनानै अनलाइन एसपिएमआव किसुमान फ्रेमवर्क आरो स्ट्राकचार, आइडियास, एन्सार राइटिं स्टाइलफोरखौ मिथिनो मोनो। बेनि उनाव आं जोबोद बेनिफिट मोनदों कचिं इनस्टिटिउटनिफ्राय, बे आंखौ हेल्प खालामदों। नोंथाङा अनलाइननि गेजेरजोंसो कचिं लादों? अनलाइनजों लादोंमोन। जिहेथु नोंथांनि जाफुंसारनायाव सोरखौ thank you होननानै फोरमायगोन दा गिबियाव? फार्स्ट अफ अल आंनि वाइफ, आंनि बिमा, लोगोसे गथ' सानै आरो आंनि रिलेटिभस बेयावसोमोन गासैबो समाजनि मानसि। बयबो मदद होदों नोंथांनि खामानियाव? सापर्ट खालामदों, बुस्टाप खालामदों जे फरायनो थाखाय। आं आगोलनिफ्राय बुंबाय दंमोन जे आं इउपिएससि होदो बा एपिएससि सिभिल सार्भिस थाखाय जोबोद माने डिटारमिनेसन, पेसेन्स नांगौ जायो। बेनि थाखाय बिसोर आंखौ सापर्ट खालामदों। बेक साइडनिफ्राय बेखौ बुङो जोंनि भाषायाव, एज आं नेभि मानसि, बेयाव बुङोमोन लजिस्टिक बिहाइन्ड दा पान्च, माने उननिफ्राय सापर्ट खालामनाय, लजिस्टिक सापर्ट। बे सापर्टफोरा दं मोनदों आं कपारेसन। नोंथांनि फेमिलियाव सोर सोर दंमोन? नोंथांमोना बिदा फंबाय साबेसे? जोंथ' गोबाङानो दंमोन बिदा फंबाय, ओमफ्राय बिनानाव सासेबो दं। साबेसे गासै? जोङो सातजन आगोलनि दिननि जोंहा बाबामोननि समाव, ओमफ्राय आं 5 नाम्बार। नोंथांनि बिदा फंबायफोरनि साबेसे साख्रि मावखो? दा जों सानै, आं जाबाय आरो आंनि उदै सासे पुलिसाव मावो। बाखि गिताया मा मावनानै? बाखि बिदिनो प्राइभेटआव मावो, गुवाहाटियाव थायो, गेसाव एजेन्सियाव खामानि मावो आरो आबाद मावो न'आव थानायफोरा। जिहेथु नोंथाङा जाफुंसार जानो हाबाय, इयुन लाइमोनफोरनिसिम माबा मोनसे मा मेसेज होनो सानदों? आं आरज खालामो, रिकुवेस्ट खालामो, गासैबो निउ जेनेरेसनफोरा फैनांगौ, ससाइटि डेभेलप खालामनांगौ आरो निउ टेक्न'लजि आरो निजेनि जाथिखौ देरहाहोनो थाखाय नाजानांगौ। गासैबो माने लासै लासै मोनसे प्लेटफर्माव फैनांगौ। आजिखालि बिराद इजि इडुकेसननि थाखाय बा एक्सेस खालामनो थाखाय सर्सेस, इन्टारनेट, डिजिटेल एज, बेनि थाखाय जेबो बारा माबा गैया आरो रेस्ट्रिकसन गैया। थ' इजिलि एक्सेस खालामनो हायो, फरायनो हायो गोसो जाबा, जेबो नङा। आं जुदि हादोबा बेलेगफोराबो इजिलि हानो हागोन। मानो होनबा बिसोर जाबाय इयं एस्पायरेन्ट माइन्ड, बिसोरनि थाखाय आरो मल्ड खालामनो थाखाय बा केटसाप खालामनो थाखाय इजि जायो। दा आंबो बैसो जाबाय एसे, तथापि आं ट्राइ खालामदों आंनि मेम'रिखौ बुस्ट खालामनो थाखाय आरो लेभेल लाबोनो थाखाय जोबोद स्ट्रेटेजि खालामना खस्थ' खालामदों। इनसाइड स्ट'रि बहुद दं आरो। जिहेथु नोंथाङा एसिएस मोनबाय, एसिएस मोननायनि उनाव नोंथांनि गिबि बर' हारिनि खामानि आरो रायजोनि खामानिया मा जागोन होननानै सानो गिबि हिसाबै? फार्स्ट अफ अल मावनो होनना सानो? येस, फार्स्ट अफ अल आं सानो जोंनि बिटिडि एरियाखौ एसे डेभलप, एसेल' नङा, जोबोद डेभलप खालाम दाबो नांगौ जाना दं। रिकुवार्ड दं। मानो होनबा जोंनि बर' दा बिटिएडि एरियायाव माने हेल्थ केयार सिस्टेम, इडुकेसन सिस्टेमा एसे ल' आरो इनकामफोरा खम। बिनि थाखाय एज ए इक'नमिक स्टुडेन्ट आं थारमाने सानो बिटिएडि एरियायाव जोंनि बर'नि पार केपिटा इनकाम हार माबाखौ रेटखौ बारायनांगौ। माने दा एज पार रेकर्ड पार केपिटा इनकामा जाबाय एनुवेलि पार केपिटा इनकामानो एनुवेल इनकाम 1,80,000ल' सासे मानसिया, खिन्थु आमेरिकानिया 2 लाखनिफ्राय 3 लाखनि गेजेराव, सरि, आसामनिया, खिन्थु आमेरिकानिया जाबाय 12 लाख, 10निफ्राय 12 लाखनि गेजेराव। बेनो जाबाय बि बुजायो थारमाने HDI, human development index. थ' बेफोर डिफारेन्सनि थाखाय जोंनि जाथिया एसे खम डेभेलप जाना दं। बेफोरखौ जुदि खालामोबा, इनिसियेटिभ लायोबा जोंनि बर' हारिया देरहानो हागोन। मानसिनि पार केपिटा इनकामानो थारमाने स्टेन्डार्ड अफ लाइफखौ डिफाइन खालामो। बिनि उनाव लासै लासै डेभेलप जालाङो। जुदि पार केपिटा इनकामा बारायोबा थारमाने अट'मेटिकेलि इडुकेसनाव खरस खालामनो हायो, प्लास हेल्थ केयारखौ मोजाङै लाखिनो हायो। बिदिनो ससाइटिया डेभेलप जालाङो। आरो गुवारै साननांगौ, गासैबो इडुकेसनखौ लानांगौ। इडुकेसना मेइन, इडुकेसना जाबाय इमप्रिन्ट आरो सास्टेनेबोल माबा मा होनो इखौ धन दौलद होनना बुङो बेखौ। इडुकेसनखौ नांथारगौ थारमाने मानसिनि लाइफआव, आंनि मिथिनाय हिसाबै। Thank you. Thank you.